दिनैनि खन्थाइनि मुं आसा। खन्थाइखौ सुजुदों इसा दैमारि, जिल्ला बाक्सा, गामि सामथाइबारि। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वरगयारि। फैदो बिदिब्ला बिनानावनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांनि। आसा। सिमाङाव नुदोंमोन नोंनि महर मुस्रि, सान हराव उन्दुलांनाय समाव। एरखांना लाबायमोन ददेरे रोखा सावगारि आंनि गोरबो दैसालियाव। फैलाव बिखायाव लाखिदोंमोन आं थिनानै दखरसे गोजोन थावनि। सानदोंमोन आं दसे सानैजों देरा लुनो, रुजु रुमु संसार जानायनि। नेनानै थादोंमोन दासिम नोंखौ मोनगोन आसायाव। फैगोन सानना गोरबो देरायाव अननायनि खुन्दुङाव माला सुनो, आगान सुरफानो जिउ लामायाव। नाथाय आंनि अननाय गोरबोनि मोजां मोननायखौ नों जिउजों अरायथा नेवसिगारबाय। मानो बिरलांनो सानखो आंनिफ्राय गोजान थावनि, होनानै गोरबोआव आंनो हांमा दाहा बिदां।